दिनै सरस्वती फुजा मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो फरायसालिफोराव गोबां मोनफ्रोमबो अनुष्ठानफोराव दिनै बोसोरफ्रोमबो फालिनाय बायदियैनो गुबुन गुबुन फरायसालि फसंथानफोराव दिनै गियाननि बिमा देबि सरस्वती फुजाखौ फालिनाय नुदों। थिग बेबायदिनो दिनै 1 नं जुगिबिल गामिनि गंसे UN एकाडेमि फरायसालियाव नै बेबायदियै बिमा सरस्वती गियाननि बिमा सरस्वती बिमाखौ फुजिनाय सिबिनाय बेबायदि नुथायखौ नुदों। गोबां फरायसाफोरा बाहागो लानायनि गेजेरजों बायदि रोखोमै बेयाव बिबार बावनायनि गेजेरजों मोनसे गियाननि बोर बांसा बिनाय बा सिबिनाय बावनायखौ बेबायदि रोखोमै नुनो मोनदों। बे आं फोरमायदों बेयो जाबाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय 1 नं जुगिबिल गामिनि UN एकाडेमि। बे UN एकाडेमियाव दिनै गियाननि बिगोमा गियाननि देबि बिमा सरस्वतीनि फुजा दिनै गोबां बोसोरफ्रोमबो सिबिनाय बायदियैनो देग्लायबो बिथांमोननि फरायसालियाव जिहेतु बिमा सरस्वतीखौ सिगाङाव फज'नानै सिबिनाय बावनाय बिनि गाहायाव सिबिनाय आरो खुलुमनायखौ बेयाव नुनो मोनदों। गोबां नुनो मोनदों आलारि बाथि सावनानै बिबार दायनैसो बावनानै दै सान्थि सारनायनि गेजेरजों बिजाबखौ बिमा सरस्वती देबिनि मुर्तिनि गुदियाव दोननानै बिथांमोना सिबिनाय खुलुमनाय बायदि बे नुथायखौ नुदों। बे समाव आंनि खाथियाव दंफैयो बे फरायसालिनिनो गोरायुं बिथांनिफ्राय आं मिथिनानै लानो नाजागोन। जिहेतु दिनै सरस्वती फुजा नोंथांमोननि बे हाबाफारियाव नैबे हाबाफारिया माबायदि मा जादों? खोब मोजां। जोंनि 1 नं जुगिबिल UN एकाडेमियाबो दिनै बिमा सरस्वती जि गियाननि जि फोरबोखौ जोङो खोब गाजा गोमजायै जोंनि फरायसुलिफोरजों लोगोसे साफ्रोमबो गार्जेनफोरखौ जयै लिंथुमनानै बेवहाय जोङो खोब गाजा गोमजायै फालिनो नागिरदों। लोगोसे बेवहाय थांनाय डिसेम्बर दाननि 27 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै 31 डिसेम्बरसिम जि स्कुल उइक जादोंमोन बिनि जाय फरायसा देरहासारनानै देरहासार जानो हाबाय बिथांमोननि जोङो प्राइजखौबो दिनै रानगोन आरो बेयाव माबायदियै बेसेबांसो फरायसुलिफ्रा आरो बिमा बिफाफ्राबो बाहागो लाफैदों नामा? औ, बेवहाय जोंनि फरायसालियावहाय गागि थाखानाय गासै 180सो फरायसुलिया बाहागो लाफैदों आरो बिसोरनि बिमा बिफा गासैबो फैनानै बेवहाय ज' ज' बाहागो लादों आरो बेजों लोगोसे जोंहा दा मोसानाय, मेथाइ खननाय, खन्थाइ आवरायनाय बेफोर गासै हाबाफारिया फारियै जालांगोन आरो बेयाव माबायदियै गुबुन आरो मोनसे आयदाफारिफोर थाबावगोन नामा, जेरै गेलेनाय बारनाय बायदिफोर? थायोमोन। आल्टिमेटलि जोंहा बे जानानै थांखांबाय फरायसालिनिफ्राय आरो बियो डिसेम्बर दाननि 27निफ्राय 31सिम खुंजादों आरो स्कुल उइक हिसाबै। ओमफ्राय बिनि देरहासार जानाय बान्थाखौ जों दिनै राननो थाखाय आखायाव लादों आरो फोरोंगिरि हिसाबै गासिबो बाहागो लादों? गासैबो फोरोंगिरिफ्रा दंफैयो बेयाव जोंहा। गासैबो फोरोंगिरिफ्रा खोब मुखुब, बयबो गावबा गाव खामानियाव बेस्थ' आरो जिथु खाथि सफैबाय जिथु मेट्रिक परिखा, बेखौ लानानैबो माबायदि मोनसे प्रिपेरेसन नामा नोंसोरनि? जिहेतु जों फोरोंगिरिनि लुबैनाया बेनो गासैबो फरायसुलिफोरा जाय बिथांमोना जानो गोनां 10 फेब्रुवारियावहाय एनुवेल एग्जामिनेसन, बे एग्जामिनेसनाव बयबो जोंनि राङापारा दख'रानि सिङाव थानाय गासै फरायसुलिया उथ्रिसारनांगौ आरो बे उथ्रिसारनायनि हाबाखौ जोंनि गासै गार्जेन बिथांमोनाहाय बाहागो लानांगौ। मानो होनोब्ला दिनैनि तारिखावहाय फरायनाया खोब गोनांथार। बेखायनो बयबो बिमा बिफाया गाव गावनि फरायसुलिफोरखौ फरायनायावहाय बयबो बाहागो लाहोनानै जेरैखि जाया आनजादखौ उथ्रिसारनायनि हाबा मावनांगौ आरो थिग दं, गोजोननाय थाबाय। जिहेतु 1 नं जुगिबिल गामियाव थानाय नैबे जुगिबिल सेन्टारनि साखाथियावनो थानाय जिहेतु UN एकाडेमि फरायसालियाव जिहेतु बेफोरबायदि बिमा सरस्वतीखौ सिगाङाव दोननानै गोबां बिनि आथिं गुदियाव गंग्लायनायनि गेजेरजों दिनै बोरबांसा बिनाय एबा खुलुमनाय सिबिनाय मान होनाय बावनाय नैबे हाबाफारिखौ लादों बिथांमोना। बे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय नैबे
UN एकाडेमियाव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय 1 नं जुगिबिल गामिनि बे जुगिबिल सेन्टार खाथिनिनो नैबे फरायसालियाव जिहेतु बेफोरबायदि खुलुमनाय सिबिनाय नैबे गोबां फरायसा फरायसुलि लोगोसे फोरोंगिरि बिथांमोनाबो नैबेफोरबायदि सिबिनाय आरो खुलुमनाय बिमा सरासतिनि आथिं गुदियाव गंग्लायनायनि गेजेरजों दिनै बिमा सरासति गियाननि देबि बिमा सरासतिखौ खुलुमनाय आरो सिबिनायखौ नुनो मोनदों।